गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय मोनसे एक्स एनडिएफबि फोरनि सोद्रोमाफोर आं बिनि बारैसो माखासे खोथाखौ बा नोंथांमोननो बै एनडिएफबि नि सोद्रोमा जि महर बिथाङा मा खोथा फोरमायहरदों। दिनैनि बे प्रमद बर'नि आरो नैबे बिथां रनजित बसुमतारीजों लोगोसे सोरबा सोरबा गोबां लिडारफोर दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनहैदोंमोन। बिथाङा लोगो हमहैनानै दिनै धेमाजिफोर बायदियावहाय बिथाङा कट गाहैनो नांगौ बा गुबुन गुबुन जायगायावहाय कट गाहैनो नांगौ। कट हाजिर जाहैनो थाखाय बिथांनाव फैसा थाइसेबो गैया। बोरमा फाननानैसो दिनैहाय बिथाङा कट गाहैनो थांनो नागिरदों। बिनि थाखाय बा गारि भारानि थाखाय उखिलफोरनो एसे एनै आखाइ खरस होनो थाखाय बिथाङा रनजित बसुमतारीनाव एसेब्लाबो बिहैदोंमोन। रनजित बसुमतारीया 1500 फैसा हरदों। दिनैहाय ओमफ्राय प्रमद बर'आ बिटिआर नि चिफ सिएम एनडिएफबि खौ बिराद अनसायग्रानो मैयानि दिनाव जोंनि सेंग्राफ्रा गोसोआव माबायदि आघात नांनानै फैदों। प्रमद बर'आ नायदोंब्ला एसे गोसो होना खोनासंनाया मोजां। खारन आं बुंनाय राव नङा। जाय सुबुङा जि महर बिथाङा थांदोंमोन नोंथांमोनावहाय गारि भारानि थाखाय बिनो थांदोंमोन। ओरैनो थाङाखै। जौ लोंनो, तास गेलेनो, ड्राग्स जानो बा गुबुन माबा मोनसे जानो थाखाय फैसा बिनो थाङाखै। बिथांमोना गावनि केस कट गानो थाखाय फैसा बिनो थांदोंमोन। नाथाय नोंथांमोना रेसपन्ड होआखै। बिथांमोना जानो हागौ गस्ला दाम खम गाननानै नोंथांमोननि खाथियाव गसंनो समायाब्लाबो दिनै बिथांमोना नोंथांमोनाव अनसुंथाइ एसेब्लाबो बिनो थांदोंमोन। आं खोनानानै दुखु मोनदों। नोंथांनि चिफ बिटिआर नि चिफ रनजित बसुमतारी आरो बिटिआर नि चिफ प्रमद बर' नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। मानसिनि आखु जानो हाया बेफोरो। नोंथांमोननि इलेक्शना मिथिंफ्रा देरसिन जानो हाया मालाबाबो। एनडिएफबि नि सेक्रिफाइस खालामनायावसो दिनैहाय नोंथांमोना बे अबस्था जानो हमदों। थ' लोगोफोर आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। बै सुबुंनि जि महरनि बेटसआ 38 बेटस भुटानाव लाहैदोंमोन। रनजित बसुमतारीया बिनि बारै जेबो मिथिया। नोंथाङा जेबो मिथिया बिनि बारै। नोंथाङा बिनि जुनियर एनडिएफबि आव बेखिनिखौ स्पस्ट बुंबावगोन आं दा। थ' भिडिअ गोबां गोलाव बेखौ खोनासंना लायोबा मोजां जागोन। मेन दा रुलिं गभर्नमेन्टफोरखौ आं लोगो हमनो होननानै थांनाय जादोंमोन आरोना मैया। आंहा थारिखआ नोङो 24 दं आंना नैबे एप्रिलनि 24 दङ थारिखआ। बे खय थारिखआव? एप्रिलनि 24। आच्छा औ ओमफ्राय आङो नै गाबोन गाखोनांगोन। आं मैया थांदोंमोन नालाय बिसोरखौ लोगो हमनो। औ आं ओमफ्राय दिनै सानसे जिरायबाय। गाबोन दिनै न'फ्राव एसे खामानि मावगोन। नोंनि कट गानांगौआ बबे जायगायाव गानांगौ होनो? तेजपुर धेमाजियाव। औ ओमफ्राय नोङो बे चिफखौबो लोगो मोनहैदोंमोन? औ थिग आं बेखौ पार्टि अफिसाव लोगो मोनदों आं बिसोरखौ। बबे पार्टि अफिसाव लोगो मोना? सरि पार्टि अफिस नङा माबा गेस्ट हाउसाव। क'क्राझाराव? क'क्राझार गेस्ट हाउसाव लोगो मोनजोबदों आं बिसोरखौ। आच्छा ओमफ्राय खिन्थु मैया प्रग्रामबो दंमोन बिस्रा। औ बेखायनो बिसोरखौ बोरैबा गथा लोगो मोनहैफ्लांजोबदों आं। ओमफ्राय आङो बिसोरखौ फेरेंगाखौ आं लामायाव नुलांदों बिसोरखौ। आच्छा फेरेंगा सारसो माथो होननानै आं नुबाय। ओमफ्राय थिगानो जाबायलै सार न'खौ नुवाखै मानसिखौ लामायाव नुबाय। बे दिनैसो गेस्ट हाउसावनो हाबगोनदां नंनानै आं हाबहैनाय जादों आरो। ओमफ्राय हाबहैनायाव बोरैबा ग्रोब लोगोबो मोनहैनाय जाबाय आरो। ओमफ्राय बिसोरो गासिबो एमएलएफ्राबो दंजोबो। ओमफ्राय एमसि एमएलएफ्राबो दंजोबोमोन आरो। बै माबायाबो दंमोन बोरमा सिखावा। आं बोरमा सिखाव बांसिन मिथियो बेखौ माबाखौ। सोरखौ? बे राकेश मा होनोमोनलाय बे बोरमा रानलाबायना खावना रानग्राया। ए राकेश। औ आं बोरमा सिखाव बांसिन मिथियो बेखौ। आच्छा नामखौ बावबाय थायो आं बेनिखौ। बेजों रायलायाखै खिन्थु आङो। बेजों रायलायाखै आरो जेनेबा नुदों आरो बेखौबो। ओमफ्राय आं फार्स्ट रायलायनाया बेनो सार। आङो माबाजों रायलायग्रोदों प्रमद सारजों रायलायग्रोदों। आच्छा प्रमद सारखौ होनदोंमोन आङो गेस्ट हाउसावनो आरो। आङो सार आं केसनि खोथा लाना फैदोंमोन होननायाव सम गैया मालाबा रायलाय होननानै बियो डाइरेक्ट आखाइजों एक्टिं देखायनानै बियो जानाय नङा दिनै समबो गैया होननानै ब्लड थांखाबाय आरो। आच्छा रायलायखाथ्रासै आरो एसेबो टाइम होआसै? रायलायखायाखै। आच्छा ओमफ्राय सेकेन्ड टाइम बेनि उन फैगासिनो रिउरिवा सारा। आच्छा बेखौथ' आङो निउसफ्राव नुबाय थायो। बिराद गोदो एबसुनि मानसि गोरों मानसि साननो हानाय हनाय बिराद निउसआव नुबाय थादों आङो। मोनसे समाव सोरबा एक्सिडेन्ट जानायखौ लामायाव बोखांलाबायनाबो लांना मेडिकेल लांग्रा बस सहाय होग्रा बेबायदि नुदोंमोन आं बेखौ। खिन्थु मैया जाबायदि आं बिनि रायलायनाय बिनि गियानखौ आं मैया जे नायबाय नुबाय
मरथे बिनाव माने ndfb होननाय बुस्थुखौ बिनाव एखे माने खानाय दोंसेबो अननाय होननाय बुस्थु गैया आरो बिनाव सोरनावहाय देवरेवानाव औ बेखौ आंनि गोरबोनिफ्राय आं डाइरेक्ट हमनो हाबाय जे बियो आं होनदोंमोन सार आं केसनि खोथा एसे लानानै फैदोंमोन होननानै आं बेनि बिखय जेबो मिथिया आं जेबो रायलाया होननानै बियो खेबसेनो बेबो बुंखाबाय ब्लक दारेगाखैबाय बेबो आच्छा औ बेनिफ्राय नेक्स्ट टाइम आरो ओमफ्राय बै जिथु गेस्ट हाउसआव कर्मचारिफोर बिसोर सोंबाय बिसोरथ' मिथिया नालाय आंनि बिखय आं सोर नंगौ औ ओमफ्राय बिसोर माथो नोंजों सासेबो रायलायाखै नोंखौ सिनायाखैमोन नामा जाबाय आरो सिनायालाय सिनायनाय नङा आंलाय आरो फुटपाथ मानसि आं एक्स ndfb आङो केस आहा दङ बेनि थारिखनि बिखय आहा गारि भारानि बिखय एसे रायलायनो होननासो फैदोंमोन होननानै बुंबाय ओमफ्राय बिसोर होनबाय दाख्लैबो सासे फैनानै बिदिनो गोदाव सोराव बेसोरा मोखां सोम सोम थांफिननांदोंलै जेबो केसखौनो खालामलाङाखै बे नों रायलायनायदो दा जोंनि फेरेंगा सारासो बांसिन गोसोलायो बिदिखौ बिजों रायलायनायलाय बियो गोजौआव दङ बेस्थ' जाबाय दं बियो गाहायाव ओंखारबोबा रायलायदो होनना बुंबाय आरो बे गोजौआवसो रायलायबाय दंमोन नालाय बे सानै थांखाबाय प्रमदबो साराबो थांबाय ओमफ्राय रिभिउआवबो थांखाबाय ओंखारलांजोब्बाय बिसोरो बेनिफ्राय उनावहाय बे थार्ड नाम्बाराव आरो फेरेंगा सार आरोना ओंखारबोबाय औ लास्ट आरो बियो बेखौ जमबाय आं जमनायाव ओमफ्राय बेबो ओंखारबोनायाव रायलायबाय सार आं केसनि खोथा लाना फैदोंमोन होनना बुंबाय मा केस मा खोथा होनबाय आंना धेमाजियाव 24आव आंना थारिख दङ सार ओमफ्राय दा गारिफोरानो गैया होनना स्पिड रायलायदों आरो आं बेबो गावबो सम गैया होनदोंमोन आरो बेबो सम गैया होनदोंमोन सार नों सम गैया आं बुजिबाय नोंसोर प्रब्लेम दंबा जागोन जायखिया आं गारि भारा नांगौ आं दाख्लै नेक्स्ट थांनाय थारिखखौ गाहैयाखै आं माने आंनाव दा जामिनदारनाव लेखा फैबाय माने आंनाव अलरेडि जामिनदारनाव लेखा फैनाय माने जामिनदारा हरबाय नों नेक्स्ट टाइम जुदि फैयाबा आं सान्दार जानोसै आं नोंनिफ्राय आं 20,000 लादोंमोन बेखौ आं नोंनो फरायफिनसै नों मा जायो आं मिथिला होनना बुंबाय आंखौ जामिनदारा दाख्लै ओमफ्य दा जामिनदारा सान्दार जायोबा आंखौ जेलाव सोगोन आरो बेबायदि आरो दा आं नैबे 24 थारिखआव सहैयाबाथाय आंहा अलरेडि जेलाव हाबनांगोन आरो आं बे सियर जाना दं आरो कनफार्म जाना ओमफ्राय फेरेंगाया जेबो होनासै ना मा बियो फेरेंगाया बुंबाय आं सम गैयालै नों एसे बुरजा बे माबा माबिफोरखौ नुवाखै नामा एसे लिडारफोर फैदों एसेबां बेस्थ' नुवाखै नामा नोङो बेफोरखौ आं रायलायनो सम गैया बुंबाय आंनो नों बेबायदि खुसा खुसि रायलायनो सम गैया आंबो मिथिबायब्रा सार जायखिया गारि भाराखौ हरदोंना नोङो थांबाय ओमफ्राय थारिखालि हरथो होनना सोंबाय बे आंखौ बे रायलायदों आरो ओमफ्राय थारिखालि हरथो होनबाय धेमाजियाव बहनलायना सोंबाय बि धेमाजिखौ मिथिला आरो गाव फेरेंगाया ओमफ्राय धेमाजियाव अबे धेमाजि होनना सोंबाय आरो बे ओमफ्राय सानजा धेमाजि होनबाय आंथ' मिथिखायो फेरेंगाया धेमाजियावनो जन्म होयो आं बेखौ मिथियो बेखौ बुङाखै आं बुङाखै आं सार आंबोथ' बेखौ मोजां मिथियो आं बेखौ बिनि बिदा फंबायखौबो मिथिजोबो आङो सग्लाबखौ बिनि बिदानि नामा मा नाम बेखौ मिथिजोबखायो आं बिमा बिफाखौ मिथिजोबखायो आङो आंबोथ' धेमाजियावनो जन्म जानाय आंबोथ' दा क'क्राझाराव आंबो आं आफादनि उनावसो फैनानै थाफैनाय आंबो थाबायनानै आंबो दा बर्डार सर्डार लाबोना थाफैबाय फेरेंगाया जेरै आंबो एरै सेप्तेम्बर दा अबस्थाया दा नोङो ओरैनो दा माला थांनो सानदों ओरैनो दा आं गाबोन गाखोगोन सार आं बोरमा दा मासे फानहरबाय बोरमा फाननानै थांनोसै आं दा उपाय गैला बोरमा माबेसे फानखो मासे फानबाय आं नोंनि गामिया मा गामियामोन ओरै क'क्राझार मा गामिमोन नोङो आंना गसाइगाव सार गसाइगावनोमोन ना औ मा बेट्सनिमोन नोंनिया ओरैनो आं 38 बेट्सनि बेखौबो सोंदों बे आंखौ सार आङो बेखौ आरो फुरा दंबोयो खोन्थाबावनो दंबोयो सार खोन्थाजोबो आंनो फेरेंगायाखौ आं गारि सलायबाय थादों अब्लाबो बियो आं बिनि गारिखौ खारफा रायलायलांबाय थांबावदों आं ससे आच्छा होमबाबो बे केयार खालामबावाखै ओमफ्राय बे होनदों मिथिङाव जोबनानै आं दा लोगो हमफिनगोन नोंखौ होनना बुंदों बे ओमफ्राय आंबो मिथिङाव थांनानै नेनानैबाव लोगो हमथारदों बेखौ आरोबाव आच्छा बेनिफ्राय मिथिं जोबखांनानै बेखौ लोगो हमबावनानै ओमफ्राय बियो रायलायबाय आंखौ आरो सोंबावबाय नों बेसेबां बेट्सनि नों सोरजों थाफायोमोन सोंबाय आं बुंबाय आङो थाफायोमोन नायहाबसारजों नायहाबसारा जाबाय 28 बेट्सनि दा सेन्ट्रेल जेलाव दङ एनआइएआव आङो बिष्णु ओरैनो गुबैया ओमफ्राय ओरैनो आफादाव बेरेमा दा एनआइआव बेखौ फासि अर्डार होदों बेजोंबो थाफायोमोन आं बेबो 25 बेट्सनि बेनिफ्राय आरो बुहुमसार बे बुहुमसारा जाबाय 25 बेट्सनि बेजोंबो थाफानो मोनदां बेखौबो खोन्थाबाय आं बेनो बेनिफ्राय आरो बिरबाय सार बेजोंबो थाफानदां बेबो दङ जेलाव ओमफ्राय बिरलांबाय सार बेजोंबो थादोंमोन बेसोरा हाराल' मोनदों सारादु होबाय दा साराथ' नुदोंमोन खोमा निउसाव बेजोंबो थाफानो मोननाय बेखौबो खोन्थाबावबाय आं बेनो ओमफ्राय
सारनों इसेबां बिसास खालामाबा नोंसिनि 40 बेसनिया साबैसे दाबो बुंबावगोन आंना बुंबावदा बेयाव सुयो थानानै बे आंनो 1500 फैसा हरदों सार नङा हराखै नङा हरदों बे 1500 क'क्राझारनिफ्राय धेमाजिसिम सहैनो 1500 जों आं सहैयो नामा सार नों सानदो दे अयनायलै सयथि आयै आंनो दा धेमाजिसिम थांलाय फैलाय 6000 नांगौ सार ओमफ्राय होनदों आंखौ ट्रेनजों थां होनदों ट्रेनजों थांबाबो आंनो 6000 नांगौ नांखागौ औ ट्रेनजों थांबाबो आरो ना खम खरसाजों थांनोबाबो आंनो 6000 नांथारगौ बेयो माने जेन जाफेरि मानसिना जेबो मिथिया उखिलनो फैसा होनांगौ ना मानांगौ बेखौ मिथिया सोरनो नंखागौ उखिलाथ' नोङो एप्लिकेसन लिरनायाव खरसा लायोना एसे एनै 100 200खौथ' लाखागोन बिसोरो लाखायो 100 200 माने केस बाय केस सार दा आंना नों सार्टिफाइड फाइल जाबाय आंना अलरेडि सार्टिफाइड फाइल जाबाय माने केसा स्ट्रं जोंना आंनि मोदोमाव अनेक जिनिसबो मोननाय जादों नालाय बेनिखायनो जोंना केसा स्ट्रं केसा नोङो निउसाव नोङो खबर होनदों केस बायबाय बे केस बायनाया सार बै एग्जामपोल होनो आं सार नोंथ' आफादनि होननानै नोंबो मिथिखायो जेनेबा हमना ला सार आङो सोरनिबा न'खराव ओंखाम बोथिसे जाबाय नंगौ सोरखौबा आङो फेरेंगाया आङो बेखौबो होनदों सार फेरेंगा नोङो सार नोङो मेम्बाराव थानाय आरो जों फिल्डआव थानाय बिराद फाराग दं सार होनना बुंदा आं सोरनिबा न'आव ओंखाम बोथिसे जाबाय बे ओंखाम बोथिसे जाहोग्रा न'खरा कन्टेक्ट जानानै जेलाव सोजाबाय बिदि अनेक दंलै सार दङ बेबायदि साधारन केसफोरासो बायदों सार नंखागौ बे साधारनफोरासो बायजोबदों माने ओरैनो सासपेक्टफोराव सोजानायफ्रा मोनगोन ना दिनै सानसे समाव फेरेंगायानोथ' खामान होदोंमोन लिडारमोन बियो सानसे समाव आरो बेखौ बुंनो हायो आं नोंनो रग' आङो बांद्राय गोसोआव लांनो गोसो गैयामोन दे सार बै बे बेरेमा सार नायहाब सार बुहुम सार ओमफ्राय बिरबाय सार आरो मोनथाय 40 बेसनि गावनि मोनथाय हिनजाव खारबाय बेना गथ' सानै दं बेना दिखियाजुलिनि बेना बे नायहाब साराबो दिखियाजुलिनि बेरेमा साराबो दिखियाजुलिनि बिसोर दा जेलाव दंजोबो सार आं नायनो सानो आथा गाबजा अभाब बे जोंनि संबिजिर एस ग्रुपनि जेराव थानायफोरनि नामखौ खोन्थाबाय आरो बार जोंनि बेथिं सासे दङ देखाय आं नायनो लुबैयो बिसोरो आं हाया बे माबायाथ' मोनथायाथ' गावनि बेसनि सार फेरेंगानि बेसनि सार आरो सार नै फेरेंगाथ' जोंनि ग्रुपनि फेरेंगाखौ सार बेस लाबा बेसेबांसिम बेद होयोमोन आफादाव बेस लानाय समाव साराथ' मिथिखायो दा बेखौ जेसेबां आफादनि बेस गोनांफ्रा सब मिथिजोबखायो बेसेबां बेद मोनो आफादाव बेस लानाय समाव 120 थाङा सार थाङा माथो ओमफ्राय सार फेरेंगाखौ जों बेद मोनसेबो होआलासिनो बेस होदों दै सार बेखौ दिनै आं नोंनि सिगाङाव खोन्थाहरनाय जाबाय बेखौ नंखाय सानदोंबा नोङो सावरायग्रानाव फेस टु फेस सों आरो माखासे इन्सट्राक्टरफोरनाव सों नोङो 40 बेसनि इन्सट्राक्टरा सोरमोन होमबा डाइरेक्ट फेरेंगाया बे मबाइल रेकर्डिंआ फेरेंगानि खोमायाव हाबैबा फेरेंगाया मा सानो बे लाजिनो गोरों नोंगोना नङा आं बेखौ बिसोर दा 20 लाख 25 लाख 30 लाखनि गारि सालायदों बिसोरो नंगौ जोंनाव दा बिसोरनि थाखा खबसिन दामबो गैया जोंनाव दा नंगौ दा बिखा गावफैबाय नालाय सार मैया आङो जि महरनि जाखिनि बाथ्रा बुंनाय रेवरेवा प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांनि बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ रेवरेवाया दिनैहाय एनडिएफबिनि प्रति अननाय गैया बेखौ फोरमायहरदों रेवरेवा मोना ओरैनो जिरायनो मोनाखै 2000 नोंथांमोना बारा गोबाव सम गैला आं बेखिनिखौ क्लियारै बुंगोन नोंथांमोना सोरजोंबा दाफा सोरजोंबा खालामफा थेवबो बेफोरबायदि नोंथांमोननि सायाव रायजो राजाफ्रा दुखु मोननायखौ फोरमायदों जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ नोंथांमोनानो खालामजोबदों एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबां मोननांगौ मोनथाय जिखिनि अधिकार बे अधिकारखौ दिनैनि दिनाव प्रमद बर' रनजित बसुमतारी आरो रेवरेवा बिथांमोना साबख'नानै लाजोबनायफोरबायदिखौ जों नुनो मोनदों आरो बे जाखादों थ' लोगोफोर जोंनि लोगो बा एक्स एनडिएफबिनि जि महर 38 बेट्सनि बिथाङा दिनैहाय जाखिनि बाथ्रा बुंबाय गोसोआव दुखुनांथाव बाथ्राखौ बुंदों सोरनिबा गोसोआव जुदि दुखु नांदोंबा नांदों नाङाखैबा नाङाखै आरो आं अनलि बेखिनि बाथ्राखौल' बुंगोन अन्नानै नैबे मोनसे भिडिअखौ जिहेतु रेवरेवा आरो फेरेंगा आरो प्रमद बर'आ मोनहैनायनि थाखाय बिथांमोननि चामचाफोरनि हरनानै होबानो जाबाय अनलि आं मालाबाबो शेयार खालाम होननानै बुंफेरामोन दिनैनि दिनाव आं बेखिनि बाथ्रायावहाय बुंनो गोनां बाध्यता जादों नैबे प्रमद बर' आरो रेवरेवा आरो फेरेंगानि अन्थाइ बिखा गोसोआवहाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि